खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो जोंनि ओनसोलाव खोमसि फोथायनाया दासिमबो जोबनानै थाङाखै नामा? दायनानि सन्देहआव सासे बैसो जानाय सुबुंखौ गाज्रि बुग्लिनाय जाथाया सोराङाव फैदों। सनितपुरनि सारिदुवाराव जादों बे जाथाया। ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला सुनिल दैमारि मुंनि सासे सुबुंनि बिहामजोनि लोमजानायाव बैसो जानाय सुबुंनि आखाइ थानाय सन्देह खालामनानै एबा बैसो जानाय सुबुङानो थोन्थोर मोन्थोर जादु खालामनानै लोमजाहोनायनि सन्देह खालामनानै बैसो जानाय सुबुंखौ ओनसोलनि सुबुंफोरा 7 रिंगासो समाव न'निफ्राय बाहेरायाव लाबोनानै गाज्रि बुग्लिहैदों, जायजों बैसो जानाय सुबुङा थाल गैलायि जादों। उनाव ओनसोलनि माखासे सांग्रां सुबुंफोरा बैसो जानाय सुबुंखौ रैखा खालामनानै न' फारसे लाबोफिननो हादों। बे समावनो सारिदुवार पुलिसाबो जाथाय जानाय थिलियाव नुजाथिफैदों। फोरमायथिनाय बायदिब्ला बेनि सिगांबो बैसो जानाय न'खरनि सानै सोद्रोमाफोरखौ दायनानि सन्देहआव बुथारखांबाय। मख'नो गोनांदि दायनानि सन्देह खालामजानाय बैसो जानाय सुबुंनि मुङा चक्रधर सोरगियारि। चक्रधर सोरगियारिया फोरमायथिनाय बायदिब्ला अनसुमा आरो महेश्वर मोनहानो गुबै बुग्रा। फोरमायथिबावनाय बायदिब्ला सुनिल दैमारिनि बिहामजो लोमजानायखौ लानानै सोरनावबा नायहोनायाव दायनानि आखाइ थानाय फोरमायथि होदों। बेयावनो दायनानि सन्देह खालामनानै चक्रधर सोरगियारिखौ ओनसोलनि माखासे सुबुंफोरा बुग्लिदों। सुबुंखान्थि सान एबा रिपाब्लिक डेआ खुंजानो गेजेराव साननैल'सै। कभिड-19नि थाखाय सुबुंखान्थि सानखौ सिगांनि समफोरनि बायदियै गाजा गोमजा खुंनाय जानाय नङा। बेनि थाखाय रायजो सोरखारा एसअपि फोसावदों। एसअपिनि बायदिब्ला 26 जानुवारि सुबुंखान्थि सानाव माहारियारि फिरफिला बिरहोनायनि गनायथि दं। लोगोसे गाहाय आलासिया बिबुंथि लाखिनाय आरो सेरेमनियेल पेरेडनि गनायथि दं। नाथाय हारिमुआरि दिन्थिफुंनाय जेरै मोसानाय, बान्था होनाय बेफोरखौ खुंनो मोननाय नङा। कामरुप मेट्र'नि स्टेट लेभेल फांसनाव 1000नि गोबां सुबुं थुबुर जानो गनायथि गैया आरो डिस्ट्रिक्ट लेभेल फांसनफोराव 500नि गोबां सुबुं थुबुर जानो मोननाय नङा। बेनि अनगायैबो गुबुन लेभेलनि फांसनाव 200नि गोबां सुबुं थुबुर जानो मोननाय नङा। बेफोरनि अनगायैबो सुबुंखान्थि सान खुंनाय हाबाफारिनि सिगांनि आरो उननि गुबुन गुबुन प्रग्रामफोरखौबो खुंनो मोननाय नङा। सेरेमनियेल पेरेडआवबो फरायसालिनि फरायसाफोरा बाहागो लानो मोननाय नङा। खालि 2 द'ज कभिड-19 भेक्सिन लानाय ट्रेन, पुलिस, सिकिउरिटि आरो हम गार्डफोराल' सेरेमनियेल पेरेडआव बाहागो लानो मोनगोन। बाक्सानि बाथौफुरियाव 78थि मिरु BPF दोलोनि मावथिफोरा CWC जथुम्मा खुंदों, जेराव बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारि बिथांजों लोगोसे BPFनि MLA आरो गोबां दैदेनगिरिफोर आरो मावथिफोरा बाहागो लादों। बे CWCनि जथुम्मायाव फैगौ 10 फेब्रुआरियाव बिटिसि गोरोबथा सानखौ माबोरै खुंनाय जागोन बेनि सायावनो सावरायनाय जादों होननानै फोरमायथियो हाग्रामा महिलारि बिथाङा। बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिथां हाग्रामा महिलारिया बुंथिबावोदि थांनाय बोसोराव बिटिसि सोरखारा 10 फेब्रुआरि बिटिसि गोरोबथा सानखौ सोरखारि भाबै फालिनांगौमोन, नाथाय दुखुनांथाव बिटिसि सोरखारा बिटिसि गोरोबथा सानखौ फालियाखै आरो बे खेबावबो सोरखारि भाबै फालिगोन बायदिखौ नुवाखै। नाथाय दानि बिटिसि सोरखारा बेखौ सोरखारि भाबै फालिनायनि बिबान दंमोन होननानैबो बुंथिबावो बिथाङा। जुदि सोरखारि भाबै दानि सोरखारा फालियाब्लाबो BPFआ दोलो हिसाबै बिटिसि गोरोबथा सानखौ फालिगोन होननानै फोरमायथियो। आरो BPF दोलोआ मोनजि जिल्ला कमिटियाव 10 फेब्रुआरि बिटिसि गोरोबथा सानखौ फालिगोन होननानै फोरमायथियो। बेनि अनगायैबो BJP आरो BPF दोलो लोगो जानायनि सायाव बिथां हाग्रामा महिलारिया बुंथियो दि डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौ लोगो हमनानै गोबां खेब सावरायनाय जादों, नाथाय दोलो हिसाबै सावरायाखै। BJP दोलोजों लोगो जायो जाया गिबि मन्थ्रि आरो हाग्रामा महिलारिनि गेजेराव मोजां सोमोन्दो थायोब्लानो गासैबो मोजां जालांगोन आरो BPF दोलोनि थाखाय जि मोजां खामानि मावनांगौ बेखौनो मावलांगोन होननानैबो बुंथियो हाग्रामा महिलारि बिथाङा। आसामाव पुलिसनि गुन्डागिरि सोलिदों नामा? दाय गैयै सुबुंखौ गावनायनि अजद फैदों आसाम पुलिसनि सायाव। नगाव कलेज स्टुडेन्ट इउनियननि बारग' GS आरो आसुनि दैदेनगिरि कीर्ति कमल बराखौ नगाव पुलिसा आथिङाव गुलि गावदों। गुलि गावनायनि सायाव गुलि गावजानाय आसुनि दैदेनगिरि कीर्ति कमल बरा बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला बिथाङा बिमानि थाखाय मुलि लानानै फैगासिनो दंमोन। बेयावनो न' खाथियाव 7-8सो पुलिसफोरा सोरबा सुबुंखौ बुग्लिगासिनो दंमोन। बेखौ नुनानै बिथाङाबो मटर साइकेलखौ लासै सालायदोंमोन। बेयावनो सानैसो पुलिसा खाथियाव फैनानै गाज्रि राव बाहायनानै रायफैदों। पुलिसनि गाज्रि राव बाहायनायखौ लानानै कीर्ति कमल बरा बिथाङा पुलिसनाव सोंथिसो खालामदोंमोन। बेयावनो पुलिसा कीर्ति कमलखौ मटर साइकेलनिफ्राय बोख्लायनानै लावथिजों बुदों आरो लावथिखौ आखाइजों हमथानायावनो सासे पुलिसा बिथांनि आथिङाव गुलि गावदों। गुलि गावखांनायनि उनावबो गाज्रि बुग्लिनायनि अजद होदों पुलिसनि सायाव आरो जाथायखौ गुबुन महर होनो थाखाय कीर्ति कमलनि सेराव जौ बथल गारनानै होदों आरो आथिङाव गुलि गावालासे थोंजोङै बिखायावसो गुलि गावनांगौ
मावनांगौमोन होननानैबो गुबुन सासे पुलिसा बुंथिदों होननानै फोरमायथियो। जाथायखौ खौरां मोननानै कीर्ति कमलनि बिफा आरो बिदाया नुजाथिफैनानै गुलि नांजानाय कीर्ति कमलखौ देहा फाहामसालियाव लांनो बोसोन होनायावबो पुलिसा बिथांमोनजोंबो गाज्रि आखु बाहायदों, जायनि थाखाय पुलिसनि बे आखुखौ लानानै गुन्दागिरि खालामनायनि अजद होनायजों लोगोसे गोख्रों रावै सोंखारिदों आरो दाय गैयै कीर्ति कमल बरानि सायाव गुलि गावनायनि थाखाय दायनिगिरिया साजा मोननांगौ होननानै दाबि खालामदों। गुबुन फारसेथिं जाथायनि सायाव नगावनि एसपि आनन्द मिश्रा बिथाङा बुंथिदों दि पुलिसफोरा सिभिल ड्रेसाव ड्राग्सनि केस लानानै बे ओनसोलाव थांदोंमोन। बेयावनो पुलिसनि सायाव गाग्लोबनायाव पुलिसा एनकाउन्टार खालामनो गोनां जादों। बे जाथायखौ लानानै एमएलए अखिल गगৈ बिथाङाबो बुंथिदों दि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनि दैदेननायाव आसामाव बेबायदिनो दाय गैयै सुबुंफोरखौबो एनकाउन्टार खालामनाया जाबोदों। आसाम पुलिसनि बेबायदि दाय गैयै सुबुंनि सायावबो एनकाउन्टार खालामनायखौ लानानै बयबो गसंथेनो नांगोन, नङाब्ला बेबायदिनो जाबाय थागोन होननानै फोरमायथियो बिथाङा। लांखारनाय ना दोनखारनाय? थांनाय साननैसो सिगां तेजपुरनिफ्राय सासे फरायसुलिखौ लांखारनाय जाथाया खौरां बिजोङाव गोसारदोंमोन। तेजपुरनि शंकर नगरनि मनज नाथ आरो मृदुला नाथनि फिसाजो 11 थाखोआव फरायनाय परिस्मिता देवीखौ कलेजनिफ्राय न'फारसे फैबाय थानाय समावनो लांखारनायनि अजद होदोंमोन। परिस्मिता देवीनि बिमाया पुलिस थानायाव अजद होफैदोंमोन दि बिथांनि 11 थाखोआव फरायफुबाय थानाय फिसाजोखौ लामानिफ्रायनो सोरबा लांखारबाय आरो परिस्मिताखौ उदां खालामनायनि मुङाव लांखारग्राया फन हरनानै 5 लाख रां दाबि खालामहरदों। आरो बे लांखारनाय जाथायाव मुनदेखा मुंनि सेंग्रानि आखाइ थानायनिबो सन्देह फोरमायथिदोंमोन परिस्मिता देवीनि बिमा मृदुला नाथआ। पुलिस थानायाव बेबायदि अजद होफैनायनि उनावनो पुलिसआ बेनि सायाव गोख्रोङै संदाननाय हाबाखौ मावदोंमोन आरो परिस्मिता देवीखौबो नलबारिनिफ्राय दा मोननो हाबाय। नाथाय परिस्मिता देवीया किडनेप जायाखैमोन। पुलिसआ फोरमायथिनाय बायदिब्ला परिस्मितानाव सोंनाय फिननाय लानायाव मिथिनो मोन्दों बिथाङा गावनि गोसो बायदियैसो सेंग्राजों थांफादोंमोन आरो 5 लाख रां दाबि खालामदों होननानै बिमा फोसावनाय रावा नंखाय। फोरमायथिबावनाय बायदिब्ला फिसाजोआ सेंग्राजों थांखांनायनि उनाव बिमानो फन हरनानै खोन्थाहरदोंमोन। बेनि उनाव बिमाया फिसाजोखौ माबोरै मोनफिननो हागोन आरो सेंग्राखौ माबोरै हमनो मोनगोन बेनि थाखायनो लांखारनायनि अजद होदों आरो 5 लाख रां दाबि खालामनायनि अजद होनानै पुलिस थानायाव एफआइआर होदोंमोन आरो खौरां बिजोङाव फोसावदोंमोन। चिरां जिल्लानि दाब दाब जायगाफोराव थानाय लावखार ओंखाम जाग्रा थिलिखौ जिल्ला खुंथाया कभिड-19नि थाखाय बन्द खालामनायनि उनाव निज्लागुरि इक' टुरिजम पिकनिक स्पटखौबो निज्लागुरि इक' टुरिजम पिकनिक स्पटआ बन्द खालामथ'बाय। BPF दोलोआ BJP दोलोजों लोगो जायोब्लाबो हाग्रामा महिलारिया बिटिसिनि चिफ जागोन बे नङा। बे खोथाखौ बुंथियो BPFनि गाहाय नेहाथारि प्रबिन बर' बिथाङा। BPF दोलोआ BJP दोलोजों लोगो जानो हास्थायनायनि सायाव बिथाङा बुंथियो दि BPF दोलोआ BJP दोलोजों लोगोआव थानानै बिटिसि आरो बर' रायजो राजाफोरनि जौगानायनि खामानिखौ मावनो हास्थायो। लोगोसे बुंथिबावदों दि BPF दोलोआ BJPजों लोगोआव थायोब्लाबो गावनि केरेक्टारखौ लाखिनानैनो खामानिखौ मावलांगोन। सिगांनि समावबो BPF दोलोआ कंग्रेस आरो BJPजों लोगोआव थानानै सोरखार दादोंमोन, नाथाय बिटिसिनि आरो बर' रायजो राजाफोरनि हेंथायै खामानि मावाखैमोन आरो उननि समावबो जायखिजाया राजखान्थि हान्जाजों थायाथों मानो बर' हारि आरो बिटिसिनि हेंथा खामानि मावनाय नङा होननानै फोरमायथियो। बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावदि BPFआ रायजो सोरखारजोंसो गोरोबनानै थानायखौ लुबैदों, बिटिसिआव नङा। बिटिसिआव बेरेखा दोलो महरैनो गोख्रोङै खामानि मावलांगोन होननानै बुंथियो बिथाङा। लोगोसे रोखा खालामबावो दि रायजोआव BPF दोलोआ BJPजों लोगो जायोब्लाबो हाग्रामा महिलारिया बिटिसिनि चिफ जागोन बे नङा। बेयाव गुबुन खोथा एबा एग्रिमेन्टबो थानो हागौ। बेनि थांखिखौ गासैबो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो भबेश कलिता बिथांमोनहासो लागोन आरो बेनि सायाव बिथांमोनहा मोजां खौरां होगोन होननानैबो बुंथिदों होननानै फोरमायथियो प्रबिन बर'आ। लोगोसे बिटिआर गोरोबथानि गेजेरजों गामि दाजाबनाय आरो दानख'नायनि सायाव बिथाङा बुंथियो दि बिटिसि गोरोबथानि गेजेरजों जि गामि मोनदों बेयो गोबां बर' हारिनि बिर जोहोलावफोरनि जिउ बाउसोमनाय आरो थै दान होनायजोंसो मोननो हादों। बर' हारिनि बिर जोहोलावफोरनि थै आरो जिउ दान होनानै मोननाय बिटिसिनि गामिखौ दानख'फिनोब्ला सोर सहायनो हागोन होननानै फोरमायथियो बिथाङा। बेनि अनगायैबो गोदानै एबसु दानो नागिरनायखौ माब्लाबाबो BPF दोलोआ मदद होनाय नङा। BPFआ BSU दंखायो, नाथाय BSUआबो एबसुनि हेंथा नङा। खालि एबसुनि माखासे दैदेनगिरिफोराल' राजखान्थियाव थोंजोङै सोमोन्दो लाखिदों, बेखौसो BPF दोलोआ लुबैयाखै आरो बिथांमोनहा राजखान्थिनिफ्राय ओंखारबोनानै हारिनि थाखाय खामानि मावनांगौ होननानैबो बुंथियो प्रबिन बर' बिथाङा। 20 थाला थानाय बिल्डिंआव अर खामनाय जाथाय, जायजों दासिम सा 7नि जिउ खहा जाबाय आरो सा 15 जोखोम जादों। मुम्बाइ सेन्ट्रेलनि तारदिय ओनसोलाव थानाय 20 थाला बिल्डिंआव अरा नांदों।
20 थाला बिल्डिंनि 18थि थालायावनो बे अरा नांदों। मा जाहोननि थाखाय अरा खामदों बेखौ दासिमबो मोनथिनाय जायाखै, नाथाय गिख्रंथाव अर खामनायजों सा 7नि जिउ खहा जादों आरो सा 15 जोखोम जादों। जोखोम जानाय सा 15खौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। बे जाथायनि सायाव महाराष्ट्रनि गिबि मन्थ्रिया दुखु मोननाय फोरमायथिदों आरो जिउ गोमानाय नखरनो 5 लाख राङै होनो थाखाय फोसावदों। बिथांनि अनगायैबो प्राइम मिनिस्टार अफिसनिफ्रायबो जिउ गोमानाय नखरनो 2 लाख रां आरो जोखोम जानायफोरनो 50,000 राङै होनो थाखाय फोसावबाय। आसामाव मैया सानसेयाव 5,582नि देहायाव कभिड-19 पजिटिभ मोननाय जादों। मैया गासै 45,900नि देहायाव कभिड-19 टेस्ट खालामनाय जादोंमोन। बेनि मादावनो 5,580नि देहायाव कभिड-19 पजिटिभ मोननाय जादों आरो बेनि मादाव कामरुप मेट्र'आव 1,172। मैया सानसेयाव सा 13नि जिउ खहा जादों आरो पजिटिभिटि रेटआ 12.16%। दिनैनि भिडिअ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।